ट्राइबेल नङाबा नटिफाइड ट्राइबेल एरियायाव बे खास लेन्डबाबो गभर्नमेन्ट खास होनोबा बियो गासिबो माने सिक्स सिडुलनि हा जाजोब्बाय बियो। गथिखे बेखौ नन ट्राइबेलफोरनो बेखौ एलटमेन्ट बा सेटेलमेन्ट होनो हाया। हा एलटमेन्ट होनाय बेवहाय बिसोरो मोननांगौ लुगैया मानसिफोरनि केटेगरिखौ बे साख्रि बाख्रि मोननाय बादि केटेगरियाव बिसोरो क्लासिफिकेसन खालामदों। हानि बेलायाव गैया, हानि बेलायाव बिदि क्लासिफिकेसन गैया। हा हु एलटमेन्ट होनाय आरो सेटेलमेन्ट होनाय खौ माने एसटिएलइसिया एप्रुभ खालामनाय आइन मथे खालामनाय जायाखै। सोरबा ट्राइबेल, सोरबा सिडुल कास्ट, ओमफ्राय सोरबा अबिसि, बिदि खालामनानै बिसोरो हा एलटमेन्ट होदों। गभर्नमेन्टआ बिटिसि हा हुनि माने एडमिनिस्ट्रेसनाव खुनु इन्टारफेयार खालामनो हाला आरोखि। दा बेवहाय बिसोरो गरखा होननाय गोदान कमिउनिटिखौ प्रटेक्टेड क्लास खालामनानै हरनाया बेयो माने उइदाउट जुरिसडिक्सन। सिक्स सिडुल होनोबा जोंना माने बिटिसिया सिक्स सिडुल जाबाय। सिक्स सिडुल होनोबा बे एन्टायार सिक्स सिडुलानो ट्राइबेल एरिया। बे ट्राइबेल एरियायाव बाहाय माने गभर्नमेन्ट खास लेन्ड बा जेनेरेल खास लेन्ड बिदि होनलायनाय गैला। बेखौ मानिया लाबानो बिसोरो जेनेरेल माने खास हाखौ जेनेरेलफोरनोबो होनो हायो, बेबायदि खालामनानै बिसोरो बेबादि माने क्लासिफिकेसन खालामदों मानसिफोर। Chapter 10 tribal belt and block आयेनाव नन ट्राइबेलफ्रा बे रेस्ट्रिकसन दङमोन। बे हा मोननाया मोननांगौ जिनिसा बिटिसि सासनाव जोंनि हा हुनि साख्रि बाख्रिनि मोननांगौनि माबाया मा जानानै दं, बेखौनो जोङो रायजोफोरनो फोरमायनो बे माबाखौ लानाय जादों। दा प्रथमावनो बे हा हु एलटमेन्ट होनाय आरो सेटेलमेन्ट होनाय खौ माने एसटिएलइसिया एप्रुभ खालामनाय आइन मथे खालामनाय जायाखै, बेखौनो जोङो बुंनो नागिरदों। माने खास हा एलटमेन्ट होनाय ओमफ्राय पिजिआर माने हा एलटमेन्ट होनाय, बेवहाय बिसोरो मोननांगौ लुगैया मानसिफोरनि केटेगरिखौ बे साख्रि बाख्रि मोननाय बादि केटेगरियाव बिसोरो क्लासिफिकेसन खालामदों। बे क्लासिफिकेसना हानि बेलायाव गैया, हानि बेलायाव बिदि क्लासिफिकेसन गैया। जेनेबा बे सोरबा ट्राइबेल, सोरबा सिडुल कास्ट, ओमफ्राय सोरबा अबिसि, बिदि खालामनानै बिसोरो हा एलटमेन्ट होदों। बे हा एलटमेन्ट होनाया बे क्लासिफिकेसन मथे माने हानि आयेनाव गैया। सिक्स सिडुल होनोबा जोंना माने बिटिसिया सिक्स सिडुल जाबाय। सिक्स सिडुल होनोबा बे एन्टायार सिक्स सिडुलानो ट्राइबेल एरिया। बे ट्राइबेल एरियायाव बाहाय माने गभर्नमेन्ट खास लेन्ड बा जेनेरेल खास लेन्ड बिदि होनलायनाय गैला। बे गासिबो माने ट्राइबेल एरियानि हा। ओंखायनो बेवहाय माने प्रटेक्टेड क्लास होनोबा, रिजार्भ होनोबा बेवहाय माने खालि ट्राइबेलफोरल'सै। बेखौ बिसोरो बेखौ मानिया लाबानो बिसोरो जेनेरेल माने खास हाखौ जेनेरेलफोरनोबो होनो हायो, बेबायदि खालामनानै बिसोरो बेबादि माने क्लासिफिकेसन खालामदों मानसिफोरनि। दा बेवहाय मिथिनांगौ लगिया खोथा बेनो, chapter 10 tribal belt and block आयेनाव नन ट्राइबेलफ्रा बे रेस्ट्रिकसन दङमोन बे हा मोननाया। थिग बिदिनो बियो दा सिक्स सिडुलाव बे माने ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ माने ट्राइबेल एरियाया एक्सटेनसन जानानै बारायनानै दा सिक्स सिडुलाबो नटिफाइड ट्राइबेल एरिया। ओंखायनो बेवहाय बे प्रटेक्टेड क्लास होनोबा बे दस्रा नन ट्राइबेलफ्रा बेवहाय प्रटेक्टेड क्लास नंला, बेवहाय खालि माने ट्राइबेलफ्राल' प्रटेक्टेड क्लास। बिनिखायनो बे माने प्रटेक्टेड क्लास नङिखायनो एनि नन ट्राइबेल बिसोरनो हाखौ होनो हाया आरोखि। ट्राइबेल माने ट्राइबेल नङाबा नटिफाइड ट्राइबेल एरियायाव बे खास लेन्डबाबो गभर्नमेन्ट खास होनोबा बियो गासिबो माने सिक्स सिडुलनि हा जाजोब्बाय बियो। गथिखे बेखौ नन ट्राइबेलफोरनो बेखौ एलटमेन्ट बा सेटेलमेन्ट होनो हाया। सिक्स सिडुलनि 4.3 ए बि बेवहाय रेस्ट्रिकसन होनाय दङ बे माने बे जायहा थाखानाय नन ट्राइबेलफ्रा जायहा थाखानाय बिसोरल' माने गावसोरनि बिथोराव लेन्ड ट्रेनजेकसन खालामनायनि राइट मोनगोन। खिन्थु बिसोरबो माने गोदान हा बे माने खास हा। बेखौ बिसोर एलटमेन्ट मोना। बिसोरो हा थाखानायफ्रा। आरो बेनिफ्राय बे हा थाखायै जायफ्रानाखि हा थाखायै, बिसोरो माने गभर्नमेन्टनिफ्राय खुनु माने पारमिसन मोनागारा ओरैनो माने अकुपेसन खालामनानै थाफैदोंबा बिसोरबो मोना। अकुपेसन खालामनानै थानाया बेयो पारमानेन्ट रेसिडेन्ट नङा बियो, गथिखे बियो मोना। बियो माने माबा भटार कार्ड, रेसन कार्ड बिदि देखायनानै बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौ पारमानेन्ट रेसिडेन्ट होननानै बेखौ माने लेन्ड होनायनि बिसोरो प्रपजाल खालामदों आरोखि। बेखौनो बिसोरो प्रपजाल खालामदों, खिन्थु बियो एक्सुवेलि आइन मथे बे नङा। बिसोरो माने प्रटेक्टेड क्लास नङा, बिसोरो प्रटेक्टेड क्लासबो नङा आरो पारमानेन्ट रेसिडेन्टबो नङा। आनअथराइज जायगायाव थाफैनाय, एनक्रजार हिसाबै थाफैनायसो बिसोरो। गथिखे बिसोरो लेन्ड एलटमेन्ट बा सेटेलमेन्ट मोना आरोखि। बे मोनैफोरखौनो दाख्लैनि बे एसडिएलएसि माने प्रपजालाव एप्रुभ खालामजोबदों। एप्रुभ खालामजोबनायखौ दा बिटिसिनि माबायाव टेबोलाव दङ। बे माने बे इलिगेल। बेखौनो बयबो दा आपत्ति खालामनांगौ। जोंबो आपत्ति खालामगासिनो दङ। बेखौ रायजोफ्राबो आपत्ति खालामफानांगौ आरोखि। आरो बेनिफ्राय बेहायनो मोनसे आरो खोथा दङ। स्टेट गभर्नमेन्टआ इलिगेल भाबै 2024आव गर्खा होननाय मोनसे कमिउनिटिखौ बिसोरो, गर्खा होननाय मोनसे कमिउनिटिखौ बिसोरो प्रटेक्टेड क्लास नटिफिकेसन होनानै प्रटेक्टेड क्लास खालामनानै होदों। बेबो इलिगेल। मानो होनना बुंबा, first of all, six schedule जानायनि लगे लगे बहाय खुनु दस्रा कमिउनिटिया, आदार देन ट्राइबेल, दस्रा कमिउनिटिया प्रटेक्टेड क्लास नंला। सेकेन्डलि, स्टेट गभर्नमेन्टआ बिटिसि हा हुनि माने एडमिनिस्ट्रेसनाव खुनु इन्टारफेयार खालामनो हाला आरोखि। दा बेवहाय बिसोरो गर्खा होननाय गोदान कमिउनिटिखौ प्रटेक्टेड क्लास खालामनानै हरनाया बेयो माने उइदाउट जुरिसडिक्सन। बिसोरनि खुनु जुरिसडिक्सन गैया, प्रटेक्टेड खालामनायनिबो कुवालिफिकेसन गैया। गर्खा होननानै माने खुनु कमिउनिटि बाहाय सिक्रित कमिउनिटि गैया माबायाव बिटिसिआव, इभिन आसामावबो गैया। गर्खाफ्रा सोर बेखौ डिफिनेसन होआलाबानो बिसोरो बे गर्खाया सोर, मा कमिउनिटि, बेखौ डिफिनेसन होआलाबानो बिसोरो बे माबा माने बिसोरखौ माने प्रटेक्टेड क्लास खालामदों। बेयो माने आनकनस्टिटिउसनेल, इलिगेल। गथिखे बेखौबो बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौबो माबा खालामनाङा, एन्टारटेइन खालामनो नाङा। बेखौ माने रायजोफ्रा मिथिनानै लानाया उसित आरो बे नटिफिकेसनखौ पास खालामनो होनो थाखाय बेखौ माने कर्टआव केस होनांगोन आरोखि। दा बे खामानिखौनो जों दा मावगासिनो दङ जे माने ओमफ्राय बिनि बेसिसाव, बे नटिफिकेसननि बेसिसावनो गोर्खाफोरनो।